लोगोफोर, जोंहा दिनै ओंख्रि गैया, थास' आथिं खानो नागिरदों आङो। आं थास' आथिं खानायखौ नायलांदो लोगोफोर, जोंहा दिनै ओंख्रियानो गैया। फैदो बाबु, फैदो, फैद'। मोसौ खिया, आयु, जिबौआ दाबो बेयावनो दंदां, हनै खारगासिनो मोसौआ। बाबु, नोंबो दाफै, बेयावनो थादो। आं थाब थाब खानोसै थास' आथिंखौ दे। सानाव बानानै बिखा फोजा फोजा गुगु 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 दाउथु गाबदों हनै आगै दुखारु दाउथु गाबदों, दाउथु गाबदों, दाउथु गाबदों आगै मैनागुरिनि सेवारि जुनि जाति बासे बासे हौवा बासे बासे फिसाय जबोला खामनांगोन आगै सना खामनांगोन, खामनांगोन, खामनांगोन आगै मैनागुरिनि सेवारि जुनि सना। अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै जोमै नायदाव नायदाव दाउबो लायगौ हनै जुलि लायै लायै ना खुरसा। अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै जोमै नायदाव नायदाव दाउबो लायगौ हनै जुलि लायै लायै ना खुरसा, ना खुरसा, ना खुरसाया मैनागु।